Mấy thằng này nữa không phải? Không có sao. Mắc làm gì nè? Hả? Mắc làm gì? Này chứ. Hả? Thằng này được xong có sao thành lên. Xong có sao đi này na hôm nay đứng xem cái nào Planning ya mung ya nama. Unplan. Mama salah nggak bisa bicara. Dari aku tuh saya sama Nori. Boleh. Kanan lah. Tuh. Mana orang baik kan? Kuda mana orang? Kabut. Mana? Sawan kabut. मेरे डिग्री का ब्रेक वर्ल्ड कप लाएगा हेलो गाइस वेलकम बैक टू माय चैनल जोंना संगसाव फैदों जेबो मिन्थिया निट्रासनि लिंनायाव फैदों आरोखि ना भिडिअ मा जागोन जेबो मिन्थिया दा फैलाबायबाय गोदाव सोरावनो स्प्राइट लोंगोन माखासे चिप्स जागोन ओमफ्राय ना सारलाबायनो नागिरदों आरोखि ना ओमफ्राय बिनि उनाव मा जागोन जेबो मिन्थिया आरोखि भिडिअखौ नायलांबाय थादों अननानै लोगोफोरा मोजां मोनोबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामबानो जाबाय थैंक यू निट्रासआ दिनै फैलायबाय लामा आन्दायहोलायबाय दिनैबो खेबसेबाव हमेशा की तरह रायजोफोर निट्रासआ जेब्लायबो जोंनि प्लेनिं खालामग्रा नाथाय बेयो जेब्लायबो लामा आन्दायहोयो आरोखि ना जय हो लामा आन्दायाला जोंना खेबसेबो प्लेनिंआ जाखाया आरोखि निट्रासनि दैदेननायाव खुनुरुखुम संकस मोनफैबावलायबायलै गारि थाव मा होनो गारि टायारा लिक जालायलायनानै खुनुरुखुम लोगो मोनफैबाय संकस जाबाय ओइ फालु मा खालामनानै नोंलाय Ekiskan. Ang gamsa. दा दुगैनो रोंगौसै नों दुगैनो रोंगौ सोर बासायगोन नोंखौ सोर बासायगोन नोंखौ Ang gerka sasin. रोंगौरानो Beफोर संसार दुगै बोरायबाय जोङो. दे जेलाबोलाय थिखारां साननो रोंना रोङा निट्रासआ मोजां फैलै आस्ते आस्ते आखाइ हमलायलायनानै थोड़ा इधर आगे से आ जाओ आगे से इधर हाँ सहनी हमें सजा है हम हैं बाजारों के सबकी नजर यहाँ है हर चीज राज है Kubai ओमफ्रायहाय जे दङ खासि लायजोबसिगोन आरोखि ना संकसनि नाखौ जोङो दिनै गिदिर गिदिरखौल' थिखांलांगोन फिसाखौ এইটো কি কয় এইটো অসমীয়া দি খালৈ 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 কয় খালৈ অসমীয়াত কয় আৰু এইটো জাল জাল এইটো পাঁচ জাল बड़ा मछली पकड़ेगा बड़ा वाला पकड़ेगा तेरे से फंसेगा अब फंसेगा देखते जाओ तुम ना राशि आंसो नै ना राशि मछली का राशि इसके पास है बेथ' बेनोथ' जिउ गोलावनो नाफोर रासिनो माजों जागोन माजों मैथाजोंबो बिराद गोथाव जायो संकसनि नाया ओमफ्राय एसे सिल्लि ना होनो बेखौ फिसानो ओमफ्राय नों जेखौ नों साननो रोंगौ नायदोब्रा दा देखायदो नोंनि ब्लगावहाय माबायदि जेया माबायदि सारो आङो जेयाव खयथा गुलि थायो खमसे खम आंनि माबायाव आइडियायाव एटलिस्ट 50-60 थासो थागोन आरो ऐसी जिंदगी हम छिप छिपाए हम ऐसी जी छिप छिपाए नाया बोरै टेलिस्क'पजों नायलाबो नुनाया कटासे मानसि पाल केन्डारसो नामा बेलाय फाला स्प्राइटआ सोलोंनांगौ ओमफ्राय नानो होजोबनोसै नामा बे खिबा ओरै खालामदो ओरै खालामनानै थांसै नोङो गेसा नोंनालाय ओरैहाय खिफंगासिनो दुदोब्रा दे खेबसे वाव लाइट ऐसी जी छिप छिपाए
Songkos. 40 Songkos. Yeah. बहकी सभी जुबां है हम हैं हजारों में अब की कमी जरा है हर चीज खास है अब है जो है वो समा है तुम रह सकी तो रबा है अब है जो है वो समा है तुम रह सके ऐसी जीत अब चाहे जिंदगी ऐसी जीत अब चाहे जिंदगी खामानि आंनिया माथो जे साग्रा नोङो सोंबाथ' जे साग्रा नोङो जोबोद खामानि गैया निफ्रासनि डायलग होना नुबाय दा आरो बेलाय मा लाजिना खारदों नोंलाय बेनो जाबाय नोंना ना मोनग्राया बेनो जाबाय नायानो दिनै मा नासो लाजियाबो जेयानो अरजायाखै बेखौनो सारदों दे नों मोनखायो ने नायानो बोहैलांजोबबायलै संगोस देनानै बोहैला आमरे बेला की কৰি আছে ইয়াত মাছ মাৰা শিকিছে নেকি मा फोरोंलाबायखो नों फाग्ला किट्चन फिर भी तो निठुरा से थोड़ा बड़ा हो गया फिर भी नया नया किया हाँ हो रहा है निठुरा से ये पुराना वाला है लेकिन इसका नहीं हुआ है इसका तो कुछ काम नहीं है वे इसी जगह उसको फ्राई करेगा इसी जगह तू बोला नতুन नতুन मारी जा तथापि आइसे दुटा गजब है यार गजब कैसे आ गया কি বনাই আছে टेस्टी टेस्टी जाल देखे खाएगा ना देख के मुंह में पानी आ रहा है मा बेयो साथ ya balu संख्रि एन अरे खाला ये देखिए संकोसाव फैयोबा मोनसे ट्रिक देखायनि दैया नोंसिना गुदुंब्ला दैखौहाय बेबायदि सोमना दोननांगौ आरोखि ना सोमनानै दोनला दसेनि उनाव गुसु जाजोबगोन आरोखि ना बेयो संकोसनि दै गुसुजोंहाय ओरै दोनदो एसे हाबफिननानै अन्थाइ ओरै खालामनानै दोनदो ओमफ्राय बास होनब्लानो ऐसी जीत चाहे जिंदगी है